हेलो लोगोफोर खुलुमबाय फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननो बयनोबो जासिहरबाय। नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै फुंबिलिनि 8 बाजियाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। फुंबिलिनि 10 बाजियाव फ्ल'र टेस्टनि मोनसे बिसायख'थि दङ। दा बे फ्ल'र टेस्टआ बोरै जागोन बिनि सायाव हाइ कर्टआबो आरो जोंनि आसाम सरकारा मा सिस्टेमै जागोन बियो इलेक्शना बा दाहायनि जानो गोनां मेजरिटि दिन्थिनांगौआ मा सिस्टेमाव जागोन बिनि सोमोन्दै बिथांमोनाबो फोरमायना होआखै। दा बेनि सायाव मैया प्रेस मिट होदों जोंहा आवगोलनि बारग' डिपुटि चिफ काम्फापुर गोयारी बिथाङा फ्ल'र टेस्टआ ओरैबायदि जानांगौ होनदों जाय बेलट पेपाराव जानांगौ होनदों। आखाइ थिखोनानै बा खुगाजों आं सापर्ट दङ इउपिपिएलआव होननानै बेबायदि बुंनाया जानाय नङा होननानै बुंदों। बा बबेबा मोनसे पार्टिखौ आखाइ थिखोनानै आं उमुक पार्टिजों सापर्ट दङ आरो खुगानि रावजों आं उमुकजों सापर्ट दङ होननानै बुंनाया जानाय नङा होननानै बुंदों। बे फ्ल'र टेस्टआ ओरैबायदि जानांगोन बेलट पेपारनि गेजेरजों जानांगोन होननानै बुंदों। बेबायदि बुंनायनि जाहोनाव आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों माने फ्ल'र टेस्ट जायोबा माबा मोनसे जानो हागौ नामा, बेलट पेपारनि जुदि जायोबा बिथांमोना माबा मोनसे बायनो हागौ नामा, सिक्रेटलि माबा मोनसे माखासे जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफोरजों माबा मोनसे थानो हागौ नामा। नाथाय लोगोफोर मोनसे खोथाया नैबेसो जों मेन साननांगौ खोथाया फ्ल'र टेस्ट होननाय लोगो लोगो मोनसे मेजरिटि दिन्थिनांगौल'। मानो होननानै बुङोबा जोंहा अलरेडि 15 डिसेम्बरावनो समायखेरा लाखांबाय, अभारटेकिं लाखांजोबखाबाय आरो सरकारबो दाबाय आरो माखासे टिएमफोरखौबो बासिनानै लाखाबाय। सोर इखौ मा सिटआव दोनदों बेफोरखौ माखासे बासिनानै लाखांखाबाय। 15 डिसेम्बराव जेब्ला अभारटेकिं बा समायखेरा लाखाङो, बेफोर लाखांनाया जोबखांखानायनि उनाव दिनै जुदि बेलट पेपाराव इलेक्शन जानांगौब्ला बियो माबायदि जाथावथाव। माने अनलि मेजरिटि दिन्थिनो थाखाय माबा मोनसे आखाइ थिखोनायबाबो जानांगौ होननानै आं सानो। मानो होननानै बुङोबा अलरेडि समायखेरा लाखांबाय आरो सरकाराबो दाखांखाबाय। जुदि बेबायदि बेलट पेपाराव जुदि इलेक्शन खालामनांगौमोनब्ला सिगाङावनो बा दिनैफोर बा मैयाफोरनो दिनैथ' नङा मैयाफोरनो बे बुस्थुखौ ओरैबायदि खालामनांगौमोन जे गोदानै समायखेरा लाफिननांगौ प्रमद बर'आ आरो सरकार दानायखौ मा खालामनांगौमोन बियो बे जायाखै गोदानै लाफिननांगौ होननानै आसाम सरकारनिफ्राय बा हाइ कर्टनिफ्राय बेखौ बिथोन होनांगौमोन। दायो अनलि मेजरिटिल'सो दिन्थिनांसिगौ। बे समाव माने बेलट पेपारनि खुनु ओंथियानो फैया होननानै आं सानो। मानो होननानै बुङोबा मोनसे मेजरिटिल' दिन्थिनांगौ होननानै आं दिनैनि गेजेराव सानो आरो आसाम सरकारखौ आङो खावलायनो सानो जे माने बिथांमोना मोनसे मेजरिटिल' दिन्थिनांगौ। आखाइ थिखोनानै होयो ना खुगानि रावजों होयो ना लिरनाय रावै होयो, बे बुस्थुआ जानांगौ आरो बेलट पेपारनि अनगायै। मानो होनना बुङोबा जुदि बेलट पेपाराव जानांगौब्ला जोंनि हाइ कर्टआ बा आसाम सरकारा बेखौ मैयानो डिक्लेयार खालामनांगौमोन जे प्रमद बर' बिथाङा सरकार दानाया गोदानै दाफिननांगौ, गोदानै गोदानै समायखेरा लाफिननांगौ होननानै बियो मोनसे लेटार लिरनांगौ। आं बेखौ सानदों आरो दा नोंथांमोना मा सानो? जुदि आसाम सरकार आरो हाइ कर्ट आरो बायदि बायदि जेनेबा गभर्नर बिथाङा बे बुस्थुखौ मैयानो समायखेरा लानाया गोदानै जाफिननांगौ होननानै होनांगौमोन। मानो होनोबा अलरेडि जाखांखाबाय, सरकाराबो दाखांखाबाय, मेजरिटिबो देखायखांखाबाय खनसे। नर्मेलि माने मेजरिटिखौल' दिन्थिनांगौ। हायोब्ला बिथांमोना बिपिएफनि बिथांमोनाबो फै इउपिपिएलआव आरो हायोबा बिथांमोनाबो बे सिस्टेमजोंनो थां, नोंथांमोनाबो जों नै एथ'खिनि दङ होननानै देखाय, डाइरेक्ट फेस टु फेस देखाय। बेवहाय बेलट पेपारनि खोथा आरो ओंथिया फैला होननानै आं सानो। मानोना अलरेडि सरकार दाखांखाबाय, अलरेडि दाखांखाबाय, समायखेराबो लाखांखाबाय, सरकारबो दाखांखाबाय। दा बेखिनिखौ नोंथांमोना मोजाङै बुजिदो। नोंथांमोना मा सानो आंनि बुंनायखौ? आरो दासो बर' साहित्य सभा आरो गोबां मानसिफ्रानो बुंदों माने ज' जानांगौ, बर'जों बर' रिजनेल पार्टियानो ज' जानानै दानांगौ, लकेल पार्टियानो ज' जानानै सरकार दानांगौ होनदों। बे बाथ्राखौ सिगाङावनो बिथांमोना बुंखानो हायोमोन, सिगाङावनो साननो हायोमोन। दिनैसो जोबनोसै बुब्लियाव जेब्ला सासे मानसिया माबा मोनसे मावनानै जुदि गावनि गोरोन्थिखौ खोन्थासेयावबो बिथाङा मावसोमबाय थादों, मावसोमबाय थानानै दिनै फैयै फैयै लास्ट ममेन्टआव बियो हमजाफैबाय। बे हमजाफैनाय समावसो बियो आं गोरोन्थि जाबाय, ओरै ज' खालामसै, ज' खामानि मावनोसै, आं बिदि मावला होननानै बुङोबा बेथ' जानाय नङा। जाय बुस्थुखौ सिगाङावनो बार खोन्थाबोखाबाय, नोंना गोरोन्थि जादों, ज' खामानि मावनोसै, ओरैबायदि जादों होनना बुंखानायाव बिसोर मानियासै। दिनैसो गावसोरनि जोबनोसै बुब्लियाव, जोबथारनाय बुब्लियाव गावसोर बे बुस्थुखौ बुङोबा, ज' जानोसै होननानै बुङोबा बियो माब्रै जाथाव नोंथांमोनाबो साननानै नायनांगोन। आरो बर' साहित्य सभा बा बर' थुनलाइ आफादनि बिथाङाबो बुजिनो हानांगोन। बर' थुनलाइ आफादा सोरबा सासे लिडाराल' बुंनानै जाया। मानो होननानै बुङोबा बिथांमोननि गासै गाहायाव थानाय मानसिफोरनिबो कमेन्ट्स नांगोन, बुंहोनायनि कमेन्ट्स नांगोन। आं बे बाथ्राखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय।